बोसोराव कुनु जिहेतु हिंसायारि थासारि जायाखिसै कुनु गुलि बारुदनि बाथ्रा गैया एनकाउन्टारनि बाथ्रा गैया बे जोंसारखौ सोर गावथारा बे जरब गुवार ब्रह्मखौ सोर गावथारा बे हेमन्त नार्जारिखौ सोर गावथारा कुनु बेबायदि हिंसायारि थासारि जायाखिसै बे नागेश्वर बसुमतारी सोर गावथारा बे मिया दैमारिखौ केन्दाव गनाय सोर बियो आरो आर्मि पुलिसनि अपारेसन गैया आरो बे हिन्जावफोरखौ दख'ना थुनानै बाव गारखायनोबा सोर बिसोरनि गथ' सरकार नङाब्ला बे न'आव संनानै अनेक होखारबाय सोर दिनै गावखौ बुंजाबाय गोबां बर' गावथारानो आइजोफ्रा दिनै बिसोरखौ होसोनानै ओंखारनानै रायजोनि ओंखारबोदों दा साबधान इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बिथांखौ नोंथांमोन गासैबो रायजो राजा आरो मानगोनां गाहाय नोंथांमोन मिन्थिखायो मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार बिथांखौ बर' हारियाव गोबां कन्ट्रिबिउसन दं होननानै जोङो गेदेरफोरनिफ्राय खोनानो मोनो आरो खुद गावजों रायलायनाय आरो जायफोर बिथांमोननि समब्रा समब्रि समनि कन्टेम्परारि लिडार समब्रा समब्रि समनि नेताफोर गाहायनियानो जा गोजौनि लेभेलनि नेतायानो जा बिथांमोनाबो बुङो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थाफानानै खामानि मावनाय होननानै दा बेबादि सासे नेताखौनो जुदि खोरोमदाव औवारिया बावाखै बिथाङा एसे माने गोबां दावराव देख्रेब सारनि उन जेनेरेसननि हाबा मावगासिनो थानाय सासे नेता खोरोमदाव औवारिया बिथाङा जे दावराव देख्रेब नार्जारि सारखौ हारियाव मा बिहोमा दं मा कन्ट्रिबिउसन अफ दावराव देख्रेब नार्जारि सार अन बड' नेशन बे बर' नेशननि सायाव बिथाङा मा दं खोन्था होननानै चेलेन्ज खालामनाय बाथ्राया मोजां जायाखै खामानि मावनाय समाव हारिनि मावनाय समाव गोसो होनानै मावलाङो इयुनाव आं खोन्थानो आंनि मावनायखौ बा इयुनाव आङो बे मोनसे आंनि बाख्रि बेखौ आङो माबा मोनसेजों आं खुद लिरनानै लानो बिनि थाखाय मावलांबाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलांबाय बे थांबाय नुनायफ्रा जारिमिन जानानै थालांबाय मिन्थिबाय दा बेखौ बिथां खोरोमदाव औवारिया बुजिया सोमजिया सेनियर सासे नेता समाज सिबियारि मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सारजों चेलेन्ज खालामनाया मोजां जायाखै हयथ' बिथाङा मैया भिडिअनि गेजेरजों खोन्थादों जानो हागौ हयथ' गोबां थालांबावबाय आरो गावनि मावनाय गावनि कन्ट्रिबिउसनखौ बिथाङा गाव खुद खिथानो उसुबिदा मोनदों हयथ' गुबुननाव सोङोब्ला गोबां बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जोङो मिन्थिबावगोन दा दिनैनि खेथ्रआव हारिनि मावनायाव रावहाबो हेंथा गैया मानगोनां खोरोमदाव औवारि नोंथाङाबो मावबाय था सेक्रिफाइस खालाम नाथाय सोरखौबा मा मावदों होननानै चेलेन्ज खालामनाया नोंथांना जायाखै दाना नोंथांनि मावनायखौ खोन्थादो मिडियायाव फैनानै खोन्थादो नोंथाङा साबसे साख्रि सोखो बर' हारिनि बर' गथ'फोरखौ बर' लाइमोनफोरखौ नोंथाङा साबसे साख्रि सोनो हाखो रायजो राजाजों थांनानै बेसेबां नोंथाङा दावराव देख्रेब सारमोन बादि निजित्त माखासे राजुहुवा खामानि मावनो हाखो दावराव देख्रेब सारमोन बादि खस्थ' खालामनानै बिथां दावराव देख्रेब सारमोन बादि दै सानस्रिलायनानै हारिनि थाखाय हाबा मावनाय नोंथांनाव माबा रेकर्ड दंना नोंथाङाथ' स्करपिय' गोसोमनिफ्राय ओंखारा बे स्करपिय' गोसोमजों जेरावबो थाङो नोङो दा बेखायनो खोथाखौ जानला मोनला बुंनो नाङा रेसपेक्ट होलायनांगौ खोरोमदाव औवारि सार बिथांमोना दावराव देख्रेब नार्जारि सार अमर सिं सारमोना माखासे नंगौ खोथाखौ थयथ' लानानै थख' पइन्टखौ रायजोनो खिथानायाव नोंहा मा एलार्जि जाखो खोरोमदाव औवारि नोंथाङा मा एलार्जि जाखो मा रायजो राजानो मिथियैखौ खिथानो मोना नामा सोर होबथागोन बे खिथानायखौ बे बुंनो हानाय सैथो खोथाखौ रायजोफोरनिसिम स्प्रेड खालामनायखौ होबथानो हानाय रावहाबो अधिकार गैया नोंथाङाबो गैया पार्सनेलि नोंथाङाबो गैया दुखु मोनदों जोङो नोंथां बादि सासे गिदिर नेताया सेनियर सासे नेताखौ
रायजो राजानो सैथो बाथ्रा खिथानायनि थाखाय न'खराव गाग्लोबहैनो होननाया मा राव जाखो बे? दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे भाइस प्रेसिडेन्टनि राव नामा बेलाय? राव नामा बेलाय? बे मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्टनि राव जानो हाया। नोंगौखौ बुंदों, बावहाय मा लस दं? नोंगौ बिटिसि एकर्डआ कनस्टिटिउसनेलि एडप्टेड। बिटिआर एकर्डआ कनस्टिटिउसनेलि एडप्टेड नङा। बिटिसिनि गेजेरजों केबिनेट रेंकनि मिनिस्टार बे स्टेटासखौ मोनदोंमोन, बिटिआर एकर्डआव बेखौ मोनाखै। बेफोरखौ रायजो राजानो खोन्थानाया बायदिसिना इउनिभारसिटि, ट्राइबेल इउनिभारसिटि, बायदिसिना रेलवे कच फेक्टरि बायदि लाबोनांगौखौ लाबोनो हायाखै होननानै बुंनाया माबा मिस्टेक जाबाय नामा दावराव देख्रेब सार आरो अमर सिं सारमोना? जायनि थाखाय नोंथांमोना बिराद एलार्जि जानानै नोंथाङा जाबादि बिथांमोनखौ एटेक खालामहरबाय। ओइदिनखालिनि खारजुखुसिया मामोन? मानि थाखाय धरना होआमोन? बेखौ बावनानै मानगोनां खोरोमदाव औवारि बिथाङा जेब्ला माइक्र'फन हमदों ओइजेननिफ्रायनो लागातार बिथांमोन सानैखौ बखिदों। बिथांमोन सानैखौ बखिनायजों जागायदों, फोजोबहैनायाबो बिथांमोनखौ बखिनायजों फोजोबहैदों। बे धरना हाबाफारिखौ बयबो सनमान होयो। जुदि नोंथांमोना बे धरना हाबाफारिनि गेजेरजों सोंखारियाब्ला, बानायदोंबा सोर, मावदोंबा सोर, जाय कालप्रिट बेखौ हमनो नाजानो खोथा बुंनांगौ, डाइरेक्ट सोरखौबा थांखि हरनाय। दा बुजिबाय, गोगोम गोरा एन्सारखौ दावरब देख्रेब नार्जारि साराबो होफिनबाय। नोंथाङा लुवाद मानलानायाव जेरै संख्रि होनानै थनथ्र'आंबा बेबायदि थनथ्र'नांसिगोन खोरोमदाव औवारि नोंथां। आरो जुदि नोंथाङा थनथ्र'आबा नोंथाङाबो बुंफिनदो, दावराव देख्रेब नार्जारि सार बादि हारियाव नोंथाङाबो बेसेबां कन्ट्रिबिउसन दं बेखौ बुंफिनदो। साबसे बर' सुबुंखौ साख्रि सोखो? खस्थ' खालामनानै राजुहुआ बाबै बेसेबां नों रायजोनि लामा दालां मावना होनो हाखो? दावराव देख्रेब नार्जारि सारमोन बादि दै बारस'नानै खस्थ' खालामनानै हारिनि थाखाय नोंथाङा बेसेबां मावनो हाखो? फरायसा आफाद नोंथांमोननि बड'फा हाउस, रायजो राजानि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा हाउस, माइबं हाउस, बेफोरनि थाखाय बेसेबां सेक्रिफाइस खालामदों बिथां दावराव देख्रेब सारनि खुगानिफ्रायनो खोनाखाबाय। नोंथाङाबो बेबादि बबेबा ओनसोलाव थांनानै क्लाब बायदिसिनानि थाखाय सेक्रिफाइस खालामदों नामा? बेखौ नोंथाङाबो खोन्थाफिनदो खोरोमदाव औवारि नोंथां। बेखौनो आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बुंबाय। मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।